Hei, bahasa Islam. Poros ting ses ni macam mana? Rah, itu. Oke, neng makan deh. Nukai, ang maham deh. Bergogo, samula dan ni begon lana nih. Ala game gilenya, disturb makuba. Nani, ang yon tulisan namai now. Ang dini berat kurus ada. Ang dina bidasan nani sip help club na please. Ada ni kurus ada. Nunggu sabar aja kay. Ada, ang kumai helkom nanggo. Agoy, ang menesuno lina na, please. Ang dini berat kurus ada ngagu, dina please. Oke ada, nung sebutin sundala, ang lina nugon. Nung bunglo, ang makul lina nanggo. Nung do serius la, ang lina nugon. Thank you, Nane. Yes. Hai Suna. Tuai nang mabung temen. Jangan abung deh. Oh, Lino nak ketuang lek kang baik. Jangan abung deh, nang makalam deh. Agak, tua apa nih saya gereng kagak? Nih bisa kita tahu apa nih saya gereng agak di, please. Ang apa nih saya gereng ah? Ang mencari kamu nanti kebirangan kita sana nanti tentang agak di, guna. Oke. Dengan yang mesti gifu benare, ang beban, negdo huna mesti. Arha, bare nuah, mencikap. Thank you, adik. Apa ronsai? Nengeri file, ada binatang kubulanan file. Jangan apa? File apa ronsai? Sini. Sini. Acha bang je skuter ke nengne paham hordengmon. Beke ma khalamke? Wah,
स्कुटार बालायाव बेसेबां खम बावनोसै बेखौ फाहामस्लायस्लाय गोदान बाइकखौनो बायनोसै नामा बाबा गोदान बाइक माने साननांगौ माया मा बुङो स्कुटि सानैजों मोजाङै रायलायनानै ला नोंनो बाइक नांगौ आरो बिनानावनो जाहैबाय स्कुटि नांगौ आंनो बाइकखौनो नांथारगौमोनलै आफा मानो माने आजिखालिथ' सोर सालायबावो स्कुटार बोरायखौलाय बे स्कुटार बोरायजों कलेजाव थांबाय थायो नामा आफा लाजिनायसो मोनखाङो आङो आरो बिनानावा मा बुङो मा बाइक सोर बुंदों हा बाइक मोनफैगोन आफा स्कुटि मोनफैगोन मानोना आंहाबो कलेजाव थांनो मोजां जाखागोन स' आं स्कुटिखौबो हाखायो दा नोंसोर सानैजोंसो मिथिगौ सासेनो नांगौ बाइक सासेनो नांगौ स्कुटि नोंसोर सानैया मा खालामनो सानदों दा नङा स्कुटि आफा आं लानानै बाइकखौनो नांथारगौ आं बाइकखौनो बायथारगोन होमबा माया मा बुङो आफा स्कुटिखौनो लाबोगोन माने आइबोथ' मोजां जाखागोन ना औ बेथ' नंगौ माय दे आफा आं स्कुटिखौ सालायनो बोरैबा मोनो माने आं कलेजाव रावबो स्कुटिखौनो लाङा आंल'सो स्कुटार बोरायजों थांनाय जायो नालाय आफा आंनो बेनिखायनो बाइकखौनो नांगौमोन आफा आच्छा आं मोनसे सलुसन दिहुननोसै नोंसोर सानैबो जितु मिलायलायासै ओंखायनो आं मा खालामनो सानदों आगोलनि स्कुटार बोरायखौनो नोङो फाहामनानै लानानै फैदो आं बेखौनो सालायगोन आरो नोंसोरबो बेखौनो सालायदो आं बेखौनो थिक खालामो दे आदा ओंखाम खुरबायमोन जाहैदो नों आंनि बिमा नङा आं देरबाय लावबाय आं जि खालामो आंनि गोसो नों मा नांगौ मानोना जोंनि न'खराव जोबोद रांनि गोनांथि जानानै फैदों आं हानायबादि नाजागासिनो दं ओमफ्राय नों आं लानो थिननायखौनो लानो हायाखै आरो नों आंनि साननायफोरखौ माबोरै जाफुंहोनो हानो आरो मा मोजां मोनबावनो जेबो खालामनायाबा प्यार सेर से पेन नहीं भरता आरो हा नों गोरिबनि फिसा गोरिबैनो थागोन नोंनि लामा नों थां आंनि लामा आंखौ थांनो हो
आगै नों औ आदा आरो मेडाम नों मा बाथ्रा बुंदोंमोन आंनि आदाया दिनैसिम रावनिबो थाखाय गाबफेराखै जुदि आदाया नोंनि थाखाय गाबदोंबा आदानि लाइफआव नों जोबोद गोनांथि आरो नों मा बुंदोंमोन गोरिब न'खरनि बुंदोंमोन ना औ नंगौ जों गोरिब न'खरनि नाथाय आदाया जुदि सानसे समाव साक्सेस जायोबा नों बिनि लाइफआव फैनांला मिथिबाय आदा नों बे सिख्लानि थाखायनो गाबदो हो नोंनो बिनिफ्राय साबसिन हामसिन नायनानै लाबोगोन आङो